चिरांनि बिजनि फानबारि ओनसोलाव थिर खेलाया समाज थासारिखौ गुबुंले खालामदों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो फानबारि ओनसोलाव शिलं थिरनि आड्डा सोलिबोदों। समाजनि सांग्रां सुबुं आरो पुलिस बिफाना गोबां खेब होबथासेयावबो खोमा होआखैमोन। माखासे खाबु फलान सुबुंफ्रा जुवा गेलेनानै रां रुफा धोन सम्पति खहा जानायनि गोबां बिदिन्थिबो दंसै चिरांनि फानबारि ओनसोलाव। जुवा तिरा समाजनि थासारिखौ गुबुंले खालामनाय समनि गेजेरावनो फानबारि पुलिसनि गिदिर जाफुंसारनाय फानबारि थानानि पुलिस बिबानगिरि सादन चन्द्र दत्तनि दैदेननाय पुलिस हानजाया मैया 3 जुवारि हमनो हायो। फानबारि पुलिसा सिग्रोमनाय हाबाफारि लानानै फानबारिनि नेपाली फारानिफ्राय 3 जुवारिफोरखौ हमनो हायो। हमजानाय जुवारिफोरखौ नेपालपारानि थागिरि जयग छेत्री, अमजित काप्ली आरो लुवारपारा गामिनि ररि बर' होननानै सिनायथिनो हादों। हमनो हानाय जुवारिफोरनिफ्राय नगद 1,23,000 रांजों लोगोसे गंसे मबाइल फन बोखांनो हायो। चिरांनि बिजनि फानबारि ओनसोलाव थिर खेलाया समाज थासारिखौ गुबुंले खालामदों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो फानबारि ओनसोलाव शिलं थिरनि आड्डा सोलिबोदों। समाजनि सांग्रां सुबुं आरो पुलिस बिफाना गोबां खेब होबथासेयावबो खोमा होआखैमोन। माखासे खाबु फलान सुबुंफ्रा जुवा गेलेनानै रां रुफा धोन सम्पति खहा जानायनि गोबां बिदिन्थिबो दंसै चिरांनि फानबारि ओनसोलाव। जुवा तिरा समाजनि थासारिखौ गुबुंले खालामनाय समनि गेजेरावनो फानबारि पुलिसनि गिदिर जाफुंसारनाय फानबारि थानानि पुलिस बिबानगिरि सादन चन्द्र दत्तनि दैदेननाय पुलिस हानजाया मैया 3 जुवारि हमनो हायो। फानबारि पुलिसा सिग्रोमनाय हाबाफारि लानानै फानबारिनि नेपाली फारानिफ्राय 3 जुवारिफोरखौ हमनो हायो। हमजानाय जुवारिफोरखौ नेपालपारानि थागिरि जयग छेत्री, अमजित काप्ली आरो लुवारपारा गामिनि ररि बर' होननानै सिनायथिनो हादों। हमनो हानाय जुवारिफोरनिफ्राय नगद 1,23,000 रांजों लोगोसे गंसे मबाइल फन बोखांनो हायो। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BA/CT सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA/CT सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिशन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 70022271929 970668087 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।